खुलुमबाय लोगोफोर गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोयैया ओमफ्राय लाबोयैनिबो गोबां जाहोन दं ओमफ्राय एडिट खालामनो थाखाय आंनिया माखासे एसे प्रब्लेम जानायखाय लाबोनो हानाय जायाखै दाबो थेवबो सम लाबोगोन सम थागोन ना जों माखासे बाथ्राखौ आरो नैबे दा बुंखानो लुबैदों सोरबाया गाज्रि कमेन्ट लिरग्राफोर बिथांमोनखौ आं बुंखायो आंनि चेनेलखौ नायनानै नोंथांमोननि बिखायाव जुदि सु हाबनाय बायदि नाङोब्ला दानाय आरो जायफ्रा नायनो बाग्रा आनसाबस्क्राइब खालामनानै ला आनफल' खालामनानै दोन जिहेतु अफ्रिनिया अपोजिशन बेखौ नोङा बेखौ सोंखारिग्रा मानसिसो सोंखारिगोन बुंगोन सम फैगोन आरो दा नोङा फैगोन बाराव दिनै नङा गाबोन नङा समफोर नङा मास मोनसेनि उनावब्लाबो बे गाज्रि कमेन्ट लिरग्रानि न'आव आं सहैगोन अब्लानि समाव बिथांमोना मा बुंगोन आं खोनासंनानै फैगोन आरो बिथांमोना मा बुंहरो बेखौ आं खोनासंगोन आरो बियो बेसेबां गोजौनि मानसि आरो बेसेबां मोजां मानसि बिनि टटेल बेकग्राउन्डखौ आङो खनथुमगोन बिनि उनाव बै सुबुंफ्रा कर्टआव थांनो थाखायखौबो रेडि जानानै थानायाबो मोजांखा आं बे खोथाखौ सिदा बुंगोन जोंनि पलिटिशियानफ्रा दिनै जों UPPLआनो जा कंग्रेसआनो जा BPFआनो जा जों बुंनो हानाय मोनथाय अधिकार दं BPFआ मावाखै नालाय मावाखै UPPLआ माखासेखौ मावनो हायाखै नालाय मावनो हायाखै सिदा बाथ्रा जोङो बै समाव जेब्ला BPFआ सरकार दायो अब्लानि समाव बिथांमोननि केम्पेइनाव जों ओंखारामोन मोनथियामोन आरो बिथांमोननि जि समाव एकर्ड जानाय बे समाव जों हाग्रायावसो दंमोन बिथांमोननि केम्पेइनाव पलिटिक्सआ माबायदि बुस्थु जों बेखौ मोनथिसवामोन आरो जोंनिया टारगेटआ बेबो नङामोन जे पलिटिक्सआवनो गोदोनानै थागोन बे आरोखि बाथ्राया जाय हक जायफ्रा गाज्रि लिरग्रा बिथांमोननि बाथ्रासै नोंथांमोना नायाब्लाबो जागोन आरो आनफल' खालामना दोननाया मोजां थ' बाथ्राया ओरैबायदि बे साननैसोनि गेजेराव ना सोरखौबा स्टुपिड होनलायनाय खोनादों सोरखौबा जों बोरमा होनलायनाय खोनादों बेफोर बाथ्रायाव जों गोबां लाजिनांथावनाबो जादों मैया दाखालिबो गाज्रि खोथाखौ होननाय खोनायाखै आं दिनै बेखौल' बुंगोन आं दिनै बेखौ बुंनो लुबैदों जे बिथांमोना बोसोरथामाव गोबां खामानि होदों होननानै बुंदों बोसोरथामाव अन्तत 3 बोसोराव गोबां खामानि मावदों होनना बुंदों नोंथांमोनाबो बोसोरथामाव खामानि मावाखै नङा मावदों येस आं मानिदों आरो ओमफ्राय साख्रि बाख्रिनि बाथ्रा बुंदोंमोन आरो ओमफ्राय खोनाबावदों मा आदा राजु नार्जारि बिथाङा मा बुंबावदों BTCनि BTR 17 बोसोराव BPFआ माबा मोनसे खामानि मावदोंब्ला 5,000 बान्था होगोन होनना बुंदोंमोन आदा राजु नार्जारिनियाव आंबो मोनसे चेलेन्ज होदों नोंथांनि गभर्नमेन्टआ हाइनेस्ट XNDB-फोरनि हाइनेस्ट केसखौ बे बोसोरथामाव नैबे बोसोरथामाव हाइनेस्ट केसखौ आरो NIA नांनानै थानाय केसखौ सातसेल' बर'नानै खोन्था आरो हाइनेस्ट केसखौ सातसे मानसिनिल' फोजोबनानै खोन्था आदा राजु अन्नानै आं नोंनो 5,000 बान्थाखौ अफ्रियाबो हैगोन 3 बोसोराव अन्तत हाइनेस्ट केसखौ UPPL सरकारा जुदि सातसेखौ जुदि फोजोबना होनो हादोंब्ला बेयावबो 5,000 बान्था होगोन आरो UPPL सरकारा जोंनि NIA केस नांनानै थानाय सुबुंफोरखौ जेलनिफ्राय सातसेल' उदां खालामनानै खोन्था उदां जाबाय होननानै उमुक मानसिया बेखौ आंनो सासेल' खोन्था सार राजु नार्जारि आं नोंखौ सारबो होनगोन आदाबो होनगोन आंनि बिदा गेदेर आंनि देरसिन खारन बिथांमोना पलिटिशियान नालाय
ओंखायनो बेखिनि बाथ्राखौ बुंदों दुखु मोनदों बेखिनि बाथ्रा बुंनायावहाय दिनै नोंथांनि मेगननि नोजोरावनो आदा राजु गोबां खामानि मावनाय दं बेखौ जुदि खोन्थानांगौब्ला दुखु मोनगोन लाजिनांगोन आं राजु नार्जारिखौ उन्दै खालामनो सानाखै आं बिथाङाबो सासे मोजां साननो हानाय गोहो गोरा पलिटिसियान बिथाङा मा साननानै जे बे 5,000नि बान्था फोसावदों आं बेखौ बुंस' हाला दाखालिबो निसिमायाव मोनसे स्टेटमेन्ट होदलायनायखौ जों नुनो मोनदों 17 बोसोराव बिपिएफआ जेबो खामानि मावाखै रायजोआ नुदों बेखौ मावदों मावाखै निसिमा ओनसोलनि थाखाय आं मोनसे खोथाल' बुंगोन निसिमा ओनसोला सानसे समाव मामोन नैबे ब्रिजआना आइ नदिया दालां गैयिनि थाखाय बावहाय गोबां बोरायनिफ्राय उन्दै गथ'निफ्राय बोरायसिम ना सिनस्रि गंना थाजासिम बेवहाय मोनसे दालां जे गोनांथि कंग्रेस फैदों बिजेपि फैदों माबा माबि फैनानै थांदों किन्तु बे दालांखौ नायसनाखैमोन बियो सोरनि आमोलाव जादों बियो बिपिएफ सरकारनि आमोलाव हयतोबा बिपिएफ सरकारा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सेन्ट्रेल स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टसिमहालागै सावरायनानै सेंसन खालामनानै लाबोदों बे मोनसे खोथा बे खोथाखौ लानानै दिनैहाय गोबां बाथ्राखौनो जेबो उन्नयन जायाखै होननानै बुंदों उन्नति जायाखै बा माबा मोनसे जायाखै होनना बुंदों बेयो एसे दुखुनांथावना बाथ्रा जोंनो मेनलि नैबे दालाङानोथ' गामि ओनसोलाव फिसा फिसौ माबा माबि ना बक्स कालभारनो माबा माबि बेफोरबायदि लामा एसेब्लाबो सेंसना जादों दिनै इउपिपिएल जायफ्रा निसिमायाव थाग्राफोर मोनसेबो जायाखै होननानै बुङोबा बियो गोरोन्थि जागोन होननानै आं सानो जाय हक बाथ्राया बेखौ लानानै आसाम मालानि खोथाखौ लानानै दाखालि बुंदों दिनै हयतोबा नैबे आसाम मालाया सोरनिबा गभर्नमेन्ट थानाय समावनो बे आसाम मालाया सोरबा बिपिएफआनो था सोरबा थानाय समावनो सोरबाया दिनैहाय प्रप'जाल होनानै दोनदोंमोन सेन्ट्रेल बा स्टेट गभर्नमेन्टनो नंगौना नङा स्टेट गभर्नमेन्टनो नङाबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो बिराद गिदिर प्रजेक्ट जायो नालाय बेफोरो बिराद गिदिर खामानि इसुखौथिनि खामानि बेफोरो दिनै बेफोरबायदियाव दिनै सोरबाया बिपिएफ थानाय समावनो दिनै प्रप'जाल होना दोनदोंमोन जानांगौ दिनैहाय इउपिपिएलआ ग्रोब फैबाय इउपिपिएल सरकारा दिनै ग्रोबनो सफैबाय दिनै बावहाय इउपिपिएल सरकारा दिनै बेखौ सरकार फैनाय लगे लगेनो बेफोर लामाया इउपिपिएल सरकारा बानायदों होनना बुंबाबोथ' जानाय नङाना मानोथो दिनै इउपिपिएल सरकारा जुदि जादोंब्ला हिमन्त बिश्व शर्माया फैना सापागुरियाव फैनानै मानो फिथा हास'नानै थांखो मानो सार प्रमद बर'आ दिनै बेवहाय बिटिसि हिसाबै मानो क्रेडिटखौ लायासै मानो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ मानि क्रेडिटखौ लानानै थांखो बेफोरबायदि आरोखि जाय हक दिनै बोसोरथामाव जों इउपिपिएलआ जेबो मावाखै बेखौबो बुंनो थाङा मावदों माबा माबि मावदों नुवाखैसो जोङो मावदों बिपिएफआबो दिनै बिथांमोनाथ' 17 बोसोर होनो 17 बोसोराव माबा माबि मावा नङा मावदों आरो मेगननि नोजोरावबो जोङो CIT कलेजनो ITI कलेजनो बड'लेण्ड गेस्ट हाउसनो बायदि रोखोम जों नुनो मोन्दों होनबा जों बिपिएफनि आमोलावनो बेखौ मावदों होननांगोन दिनै जानो हागौ बबेबा बिथिङाव माबा मोनसेयाव खमि जादों जानांगौ बिपिएफनियावबो दिनै इउपिपिएलआनोथ' दिनै गोबां खोथा होनानै दोनदोंमोन दिनै मानो मावफुंजोबनो हायाखै बेफोरखौ आं बेखौनो बुंबाय थादों दिनैहाय सार प्रमद मोना ना बिथांमोना सानसे समाव गोबां हारिनि थाखाय सेक्रिफाइस उखैहाबनानै थादोंमोन सानथामसिम 3 days बिथांमोना उखैहाबनानै थादों ओंखाम जाया लोङामोन लाफानो थादोंमोन क'क्राझारावहाय साइथेनगुदिनि बे मोनसे फिल्डआवहाय ब्रिजनि गाहायावहाय बावहाय जोंबो दंहैयोमोन प्रमद बर' सारमोना मा अब्लानि समाव उखैहाबनानै थादों गोबां दैदेनगिरिफोर होमबा दिनै बेफोरबायदिखौ सार प्रमद बर' मोना बेफोरखौ बावनो हमबाय नामा दिनै बेफोरखौ थाबनो बावबाथ' जानाय नङाना आं साननो हानाय गोहो मेलेम गैया दै जों गोबोरखिनि मानसिसो मोनथिबाय जों आरो अमा दुगैग्रा दैयावसो दुगैग्रा मानसि बै गाइखेराव दुगैग्रा मानसिफ्रा दिनै मानो साननो हायाखै
गाइखेरजों दुगैग्राफ्रा गाइखेरजों साफानो दुगैनानै थाग्राफ्रा माहानफ्रा मानो सिन्था खालामाखै बे बाथ्राया थ' जाय हक बाथ्राया जोंनो पलिटिक्सआ नै बिदिनोसै आं लुबैयो जे पलिटिशियानफोरखौ सोरबा मावनाय मावै सोरबा मोनजानाय मोनजायै बेफोरबायदि खोथाखौ पलिटिक्स खालामलायबाय थाबाबो जानाय नङा दिनै बै बे मोननैफोरखौबो नायनांगोन दिनैनि दिनावहाय माखौ नुनो मोन्दों नों UPPL नों BPF बेफोरबायदि जाद्लायबाय थानायखौसो नुनो मोन्दों जों सानसे समाव ओरैनि मानसिया ओरै थांनो हाया ओरैनि मानसिया ओरै फैनो हाया बेबायदिया सोलिदोंमोन दाबो सोलिगोन नामा आरो जों बर' हारिनि गेजेराव दा जाथों बै बे मोनसे अलखदा दा फैथों आं बेखौसो लुबैयो दिनैहाय पलिटिक्सआव मा सोरबाया जुदि BPFनि गराथारब्ला बे UPPLनि सोद्रोमाया फैनानै बिनो माखासे जाखिनि गभर्नमेन्टनि अनसुंथाइ मोननांगौ जाखिनि अधिकार मोननाय बेफोरखौ दानना होबावो होननानै जों खोनानो मोन्दों मुखे मुखे मानो बिदि सोलिदों मानो जादों पलिटिक्सनि बाथ्रायाव गोबां खोथा बुंबाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आरो बिनि उनावहाय नेक्स्ट सानडेआवहायबो गिर्जा गखांनानै आं आदा थाख्लायखौ नायहैदों मैया फुङाव फेमिलियैनो जों बिसि फिसाय सानैबो थांनानै नायहैदों खौरां लाहैदों माब्रै जाखो जे दिनाखालि निउसाव दामदों होमबाखालि आदा थाख्लायनि देहाया गोब्राबमोन गाज्रिमोन रबिबाराव नुहैफिननानै आं गोसोखौ स्रां मोन्दों जि दिनाखालि निउसाव दामदों होमबाखालि आदा थाख्लायनि देहाया ओरैबायदि गाज्रि हालोदाव दंमोन ओरैबायदि गाज्रि अबस्था माने आंनि गोसोआवनो साननाय फैदोंमोन जे आदा थाख्लायखौ जोङो फिल्माव आरो फिन नुफिननाय नंला बेफोरबायदि साननाया फैदोंमोन बाजैनि दुरबल जानाय गोसो दुरबल जानाय आदा थाख्लायनि गोसो दुरबल जानाय बेफोरखौ नुनानै जाय हक दिनै आं फन खालामहरदोंमोन आदा थाख्लायनाव रायजो राजानि अननाय सिबिनायाव आरो आर'ज खालामनायाव प्रेयार खालामनायाव दिनै आदा थाख्लाया फिन जोनोम मोनफिनदों होननानै आं सानो लोगोसे आदा थाख्लायनिफ्राय मोनसे खोथाखौल' आं मोन्दों गोसोखौ आदा थाख्लाया बुंदों मोनसे राव जाय मानसिया गाज्रि मावदोंना थांना थानायाव नों गाज्रि मावनायखौ नोंनि गाज्रिखौल'नो रायखांबाय थागोन जेब्ला थैगोन नों जेब्ला नों बे बुहुमखौ नागारनानै थांगोन अब्लाना नोंनि बै समाव मावनानै गारबोनाय मोजां मोजां खामानि मावनानै गारबोनाय बेफोरखौसो रायखांगोन जेब्ला नों थैगोन थैखालि बाननो थांखालि हाखर जावहैब्ला बा माबा मोनसे खालामहैयोब्ला अब्लाना नोंनि मोजां मोजांखौनो रायलायगोन नोंनि गाज्रिखौ मालाबाबो रायखांनाय नङा बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो बे थारानो बे बाथ्राया नंगौबो जेब्ला नों थांनानै दङ नोंनि गाज्रि गाज्रिखौ बुंहरबाय थागोन बुंबाय थागोन जेब्ला नों थैगोन अब्लानि समाव बियो बै सुबुंफ्रा नोंखौ बै नोंनि मावनानै गारबोनाय बैफोरखौ रायखांबाय थागोन थ' लोगोफोर भिडिअआ गोबां गोलाव जाबाय आरो भिडिअआ दिनै गोलाव सम फार्स्ट टाइम बुंजेननाय जाबाय सेकेन्ड टाइम नाजाबावगोन लाबोबावनो थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि